जोंना बिमाया मनि बिमाया फिथा सावगासिनो आरो नै मालिरा बसुमतारी थाखो बेसेयाव फरायो नार्सारि हेलो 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 लोगोफोर नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ गासिखौबो बराय हरबाय ओमफ्राय गासिनिसिमबो हेपि मागो जायफोरा मागो फालियो बिथांमोननिसिम ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो माने बयबो जोबजासिम नायलांगोन नायनायजों लोगोसे बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामगोन दिनै माने इदिनो फेमिलि ब्लग लाना फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बेखौ आं साफ्रोमनिसिमबो खेबसेबाव रिक्वेस्ट खालामहरबाय ओमफ्राय बारा गोबाव खालामा फैदो दानो भिडिअखौ बिदिबा जागायनोसै जाबाय नै लोगोफोर माने फिथा संगासिनो आरो दायो ओमफ्राय माने सानैसो इदिनो न' खाथिनि दं आरो जोंहा बिसोरखौ लिंनानै माने ज' जाहोनोसै आरो ओमफ्राय बिथिं फिथा सावगासिनो जोंना बिमाया मनि बिमाया फिथा सावगासिनो आरो नै हेलौ लोगोफोर होनदोब्रा माने लाजियो मानसिया बारा रायज्लायनो नागिरा ओमफ्राय नै बिथिंजाय बे आं नानाय फिथामोन आरोना लोगोफोर बियो ओमफ्राय इथिंजाय माने बेदर एवदों आरो उपाय गैया माने एसे ओरैनो थास्लायस्लाय माने मागो जेबो खामानि गैया दसे माने जोंहा मनि बिमाखौनो एसे हेफाजाब होदो आरो बेदर एवनायफ्राव नै लोगोफोर बेदरा बिदि आरो ओमफ्राय इथिंजाय फिथा औ टेस्टि जाथावथाव नुदोंना नुवाखै लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन नै बियो आरो दा फिथाजों जानोसै बे मोनसेयाव जानबाय फिथा जानदों आरो बिथिं ओमफ्राय माने एनथाबखौ सावनानै दोनखादोंमोन आरोना लोगोफोर नैबे एनथाब आरो नै मोजां देखायनोसै नोंथांमोन लाइटआव नैबे एनथाब आरोना लोगोफोर एनथाब माने एनथाबखौ दहायनो संदोंमोन आरो फुङावनो रेडि खालामनानै दोनबाय नै बेदराव एसे आलु होफानोसै माने बे लादु बानायदोंमोन लादुआ मादि जानानै दंथाय नारेंखलनि लादुमोन बिथिं र' नायनि आं नै बे आरोना लोगोफोर नारेंखलनि लादु देखायनोसै आं नोंथांमोननो एसे नै बिदि आरो आंबो नाफादों बे लादुआ लोगोफोर जोंना नै मनि बिमाया माने बिथिंजाय फिथा एवनायाव बेस्थ' आरो नारेंखलनि लादु थाहैबाय बिथिं ओमफ्राय माने दिनैथ' मंगलबार नालाय माने बेदर एसे लाबोदोंमोन आरो बेदरा बेयाव दं गोथां बियो माने बेखौ एसे फोरानना दोनस्रोनसै आरो ना मानसि सानैसो फैबा एवनानै होनांगोन नालाय बिदि आरो लोगोफोर फिथाया एसे मोनांबाय फाग्लिया फिथाखौ खामजोब्बाय माथो बेलाय ओमफ्राय नै फिथाखौ आं मोननैसो होनानै बेयाव अरा एसे माबा जाबावनांगौलै एसे बिसिफोरखौ हिनजावफोरखौ एसे सम थानो एफा एनै मदद होआबा हास्लाबाना बेचारा हारसिं बेबो बेसेबां माखौ मावथ'नो जालायलाङो बिदि आरो रुको जरा सबर करो फिथा नागासिनो आरो बा मोनसे नाखांबाय मामा नों मा नादों फिथा आयु फिथायाबो नों बायदिथार माथो दे नादोलाय दे मोनसे फिसा बिसिदोलाय फिथा नागासिनो आरो एसे नानोथ' रोंखाया गेलेनायानोसै माने नानो होनबाय थानायखाय माने दावराव जाबाय थायोना बियो एसे ओमफ्राय गेलेहोदों आरो दसे नाथोंसै बियो माने एसे सावनानै आग्लायनायमोन आरोना लोगोफोर माने खेबसेनोबो बुरजा सावनानै दोनजाया नालाय दाबायदियाव माने गोरा जायो दे नादो ओरै गथा खालामब्रा नोरै खालाम ओरै गथा खालाम ओरै ओमफ्राय ओरै नाख्रेबदो दे जाबायथ' गल खालामब्रा मोनाबायना लोगोफोर ओमफ्राय मोनानि भिडिअ नालाय माने फ्रि नुइसै आरो अबस्था बियो लेखा फरायग्रा जायगा बिनि नायदो माबायदि खालामना दोनजोबो पुरा कम्बल सम्बल नै लेखाफ्राबो बेयावनो थायो बेना ओमफ्राय नायलाय गेलेनायल' आरो बियो
दानि गथ'फोर नालाय बिदिल' लेखा फरायनो थिनबाथ' बानायानो बाराखा नादो फिथाया नादो नायलाय नायलाय लोगोफोर बिखि सोरबा फिथा जाबाय बायबावो फिथा जायो आरो बियो सोर जागोन इखौलाय जागोन लोगोफोर नोंसोर जानो नामा होनहरदो दे देलाय नोंनि फिथा नानायखौ देखायहरलाय आदा आब'मोननो आव नोंनि नामा मा नाम खोन्थादो मालिर बसुमतारी थाखो बेसेयाव फरायो नार्सारि अबे स्कुलाव UN एकाडेमि होनदोब्रा UN एकाडेमि दे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर माने नै फिथा एसे नाना होनो आरो ओमफ्राय फिथा नानो नागिरदों आं नानोथ' बारा रोंखाया लावजं लावथं सालायलाङो फिथाया लोगोफोर जिखुनु जाया फिथा एसे नानानै माने मनि बिमाखौ जोंहा एसे हेफाजाब होनोसै आरो माने ओरैनो टाइम थानायफ्राव माने हिनजावफोरखौबो एसे मदद होनांगौ जायोना लोगोफोर जियानो जा खामानियालाय माथो हौवा हिनजाव बेलाय मावनो हानाय खामानिखौलाय आरो ओंखायनो माने आं एसे नाना होदों आरो बड़ा हरामी हो बेटा ओइ खोनाया गय गया गैलानो ओहो आं माबानिल'सो हानदों ओमफ्राय नै लोगोफोर माने फिथा नागासिनो जाथारसिगोन माने जोंहा सानैसो मानसि फैगोन आरो दा ओरैनो फिथा जानो लिंबोदों माने ओंखायनो एसे फिथाखौ नादों आरो रोङालै नानोबो नै जारला मारलासो जालाबायो जिखुनु जाया जियानो जा फिथा जाबानो जाबायना लोगोफोर ओमफ्राय ओरैनो माथो खालामनो आरो फेमिलि ब्लग लाबोबाय ओंखायनो नोंथांमोनाबो बयबो नायलायदो नायनायजों लोगोसे बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो बावनाङा बेखौ नोंथांमोननि मददखौ नांगौ जायो नालाय नङाबालाय बहाथो भिडिअ गोदान गोदान लाबोबाय थानो हानो लासै लासै लाबोनो नाजानोसै नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला बिदिनो फेमिलि ब्लगफोर बिदि आरो जियानो जा लोगोफोर नायगिरिफोर बयखौबो खेबसेबाव आसा खालामदों नोंथांमोना बयबो अननानै चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होगोन भिडिअखौबो बारा गोबाव खालामला लोगोफोर दिनै ओरैनो सिम्पोल मागोनि थाखाय बेखिनिखौनो सिम्पोल भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोननि थाखाय थाबैनो गोदान ब्लग लाबोनो नाजानोसै नोंथांमोना नेनानै थालायदो लोगोसे चेनेलखौ बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो आसा खालामबाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नायगिरिफोर बाय बाय